welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना so दायो जोङो थांगासिनो Deepor beel ओमफ्राय आंजों दंफायो नै बिथां ओमफ्राय मुनु मानु ओमफ्राय नै आं बोराय आं बुरि चलो सफैबाय आङो नाइट ड्रेसावनो फैदों नै ओमफ्राय मुनुआबो नै बिदिनो फैदों नै सफैबाय Deepor beel ओमफ्राय नै आंबो हाबफेराखै अबस्सेयाव खनसेबो हा थ' सायाव गाखोनानै नायहैनोसै माबायदि नुयो बन्द' खालामदो बन्द' खालामदो हाबनो हाया सायाव हा आमथिसुवाखाय नङालै आमथिसुवाखायनो बैयो मा बुस्थु इयाव खाथियाव थानांगौमोन एरोप्लेन बायदि नाव दैयाव खारग्रा बे नावब्रा गामसा गाननानै फैदो बिसोरो नै जोंनाबो नै थ' बिमामोनाबो गरम ना सुखुवा थानो गरमाव आरो गुसु बार बारसोदों मोजांनो थान्दानो जोंहा नै दाब लोंदों बेयाव नारेंखल बिदै नारियल पानी नारेंखल दै दे टेक्साय सानैजों चियार्स होनलायदोब्रा मालाय नै इसिना सानैजों इना चियार्स माबायदि मोजां गोदै थ' दा थांसो फैदो enggak lah engkau dong bidik dong leng nak leng apa di gede tuh umaku pun nalabu mense मा सावदों ओमफ्राय आब' लाहानाव थांनानै थाइजौ खाजि जाहैबाय आरोना थाइजौ खाजि बयबो जमा जानानै ओंखाम जाखांनानै जोङो बयबो गावबा गाव थांनो ओंखारबाय आरोना गय जानानै ओमफ्राय बयबो थांसिगौमोन नालाय ओमफ्राय नै मुनुआबो एसे दुखु जाहांबायमोन आरोना ओमफ्राय आरो बेसराया जमा बिदिनो आलासि फैनायाव इन्जय खालामफादोंमोन नालाय दा थांसिगोनखाय एसे बोराबदोंमोन आरोना बियो थांसिगोन आयंमोना मामोना मुनु जोंहा बिमा गेदेरजों रायलायहरगासिनो गाबनाङा दे होनहरगासिनो आब' गिदिरजों रायलायदों गाबनाङा जाथ'वाखै गाबनाङा आब' गाबनाङा बेखौ मुलिबो जाग्रो नोङो दे सहैगासिनो दं थांगोन र' जों खोमसि हर जाबाबो थांगोन दे सना दे आंनि जिउ गोबावथार आलासि जाबायना बिसोरो बेखायनो बिमा गेदेरा दुखु मोनसोदों आंखौ गारनानै आलासि जाहैदों बायदि लाखिनांखानांगौ बेसे दं गारिया मोनगोन ना बेसे दं थांसै गासिनो न'आव गालांनो बादों आरो माबोरै मोजां मोनदों Deepor beel नायबाय जाहां आरो गुवाहाटीनि एक्सन बेरायबाय मोजां मोनदों थाबायनानै सिटी सेन्टार नायबाय Deepor beel नायबाय मानास नायबाय भुटान नायबाय बेरायबाय दे So guys, same vlog next day. ओमफ्राय मैया मामोनखौ मोजाङै मोजां बिदाय हरबाय आंबो मैया थांनाय जायासै ओमफ्राय दिनै जोङो गयारिजों आंजों फेन्सि बाजार फैदों आरोना एसे शपिं खालामनो आंनाव सेन्देला गैयामोन नालाय बेखायनो सेन्देल लानो फैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय गयारिजों थाबाल'सो आङो ओजों बेरायनाय जायो बा शपिं खालामनाय जायो ओरैनोथ' हारसिं थाबाथाय आं जेरावबो थांखाया नालाय बेखायनो बे गोनाङावनो बायना लाखानोसै होननानै थांदों आरोना ओमफ्राय नै बे मावजिखौ गयारिनि बिखुङाव दोनदोंमोन आङो बेखौ साननैसो सिगां आङो अनलाइनावसो नुगासिनोमोन ओमफ्राय ओरैबायदि किउट माने रियेल नुथारो आरोना उनफोराव लांनोसै एबार लायासै आरोना बेखौ ओमफ्राय आङो सेन्देल जरानै लाबाय ओमफ्राय आङो दिल्ली थांनो एबाजैनो ओंखारबोबाय आरोना स' दायो आङो दिल्ली सफैबाय आरोना ओमफ्राय दायो आङो नै थाइजौबो हाना लाखाबाय आंनि अल टाइम फेभरेट
माब्लाबाबो आं बे बुस्थुखौ हेट खालामनो हाया जेब्लाबो थाइजौखौल' जाबाय थायो स' दिनैनि ब्लगखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै दिनै आंहा एक्चुलि हराव फ्लाइट दं आरोना हरनि 8टानिफ्राय बेखौ आङो सेपारेट मोनसे ब्लग बानायगोन मानो होनोब्ला नेक्स्ट ब्लगा इन्टारनेसनेल लेभेलनि ब्लग जागोन आरोना स' आं बेखौ आलदायै बानायखानोसै होनना सानदों बेखायनो बे मोनसे ब्लगखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय आरो बिदिनो आंखौ अनलांबाय था बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था see you in the next vlog till then take care stay safe and I love you all bye